खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। बर'नि मुंदांखा सावथुन आलायारनाव फावथिना खालामनाय आरो आजिरा मोननाय फोरोंगिरि मेघनाथ मोसाहारिया रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगांसो NDFBनि सोद्रोमा फिसाज्लाया जोबथेसालिनिफ्राय पेरेलाव न'आव फैदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा फिसाज्लाया जोबथेसालियाव थांफिननाय सम जानाय समावनो गोबाव साननिफ्राय बेरामाव गोग्लैनाय मेघनाथ मोसाहारिया थांनाय मैया रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बे समाव AI जेनेरेटेडनि गेजेरजों भिडिअ बानायग्रा इउटुबारफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। जाय सुबुंफोरा AI जेनेरेटेडनि गेजेरजों भिडिअ बानायो बै भिडिअफोरा फैगौ 15 जुलाइनिफ्राय मनेटाइज जानाय नंला एबा AI जेनेरेटेडजों भिडिअ बानायनायनिफ्राय इउटुबाव रां आरजिनो हानाय नंला होनना इउटुबनिफ्राय फोसावबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुइटि गयारी मुंनि सासे लाइमोना मिस ग्रेन्ड इन्डिया 2025नि फाइनेल लिस्टआव सौहैनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सुइटि गयारीखौ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025आव आबुङै देरहासार खालामनो थाखाय बर' रायजो राजाफोरनियाव भट मोननो हास्थायदों सुइटि गयारी बिथाङा। बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथाङा गावनि न'आवनो थांनाय मैयानिफ्राय 10 साननि थाखाय बेसेन नाङै दोरोङारि दामजु फोरोंथाइ मावबादा खुंफुंदों आरो बे मावबादा खुंफुंनायाव गोबां बर' लाइमोनफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड CM काप काउन्सिल लेभेलनि बादायलायनाया क'क्राझारनि दतमा DASA फिल्डआव थांनाय मैयानिफ्राय जागायबाय। मैया 21 नं सालबारि बियाब आरो 31 नं गरेस्वर बियाबनि गेजेराव गिबि बादायलायनाया जागायो। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। थांनाय सानाव धुबुरीयाव इभिक्सन खालामनाय जाथायनि सायाव ABMSUनि मावफुं आफादगिरि माइनुद्दिन आलीआ असमिया रावनि बेरेखा माखासे बाथ्रा बुंदोंमोन। जायनि जाउनाव असमिया रावनि सायाव सोंखारिजाथाव बाथ्रा बुंनायनि थाखाय माइनुद्दिन आलीखौ मिरु ABMSUनि मावफुं आफादनिफ्राय बिबाननिफ्राय बोख्लायबाय होनना खौरां मोननाय जादों। 32 नं BTC भेरगाव बियाबनिफ्राय सा 40 मिसनारि फादार आरो मिसनारि सिबियारिफोरखौ दावबायनो खाबु होदों। 32 नं BTC बियाबनिफ्राय कलिकातानि हुगुली दैमानि सेराव थानाय बयनिख्रुइबो गोजामसिन बेन्डिल गिर्जाखौ नायगिदिंनो मोनसे हानजाखौ EM दावबायसा बर' बिथांनि अननायाव गासै खाबु खालामनानै मैया गंसे सुपार AC बास गारिजों दैथायहरनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। दावबायारि बास गारिखौ फ्लेग अफ खालामना हान्थिनायखौ जागायना होदों दावबायसा बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बे दावबायारिफोरखौ बिदाय होनायनि सिगां गोरिब फरायसाफोरनो बहि राननाय जायगानि क्लाबफोरनो क्रिकेट सेट जोलुर सेट बेडमिन्टन केरेमबर्ड बायदि गेलेमु आगजु रानना होनाय जादोंमोन। BJP राजखान्थि हान्जाया निखावरि सुबुंफोरनो हानि पाट्टा होगोन बुंदोंमोन नाथाय दुखुथिया निखावरि सुबुंफोरनि सायाव ब्लुजार सालायदों। निखावरि सुबुंखौ एभिक्सन खालामनानै BJPनि मन्त्रि MLAफोरा नखरनि सुबुंनि मुङाव जेरावबो हा बायदों। बर' कार्बि आरो डिमासा सुबुंफोरनि गोहोखौ लांबाय नाथाय फरायसालि कलेजफोरखौ फोसाबाखै फोरोंगिरि थिसनाखै हस्पिटालाव नांगौ बायदि खाबु खालामाखै। कंग्रेस मावथिफोरनि बोसोन बायदियै फैगौ BTC बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लागोन होननानै गौरब गगैआ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। डिमौ पन्चायतनि मेम्बारफोरनि समायखिरा लानाया थांनाय मैयाबो जाफुङासै होनना खौरां मोनदों। थांनाय 4 जुलाइआव डिमौ पन्चायतखौ दाफुंनायाव गोबां दावराव दावसिनि गेजेराव समायखिरा लानाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादोंमोन। डिमौ पन्चायतनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ थि समसिम दोनथ'नाय जादोंमोनब्लाबो थांनाय मैया बृहस्पतिबाराव गोदानै दाजानाय सिमेन्ट सिसिटांगानि ब्लकनि सायख'जानाय
वार्ड सोद्रोमाफोरखौ दिमु पन्सायत दानो थाखाय जनाय जिल्ला मावख'आव हांख्रायनाय जादोंमोन नाथाय थोजासे सोद्रोमाफोर गैयैनि जाउनाव वार्डनि सोद्रोमाफोरा मैया फोरमायदों दि पन्सायत दानाय बिखान्थिखौ थि समसिम दोनथ'नाय जाबाय होननानै। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव दुंहाव थासारि सोमजिदों। थांनाय सानाव होखारजानाय इभिक्सननि बेरेखायै सोमावसारनाय समाव औदिफनि सा 9 एमएलएफोरखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। बिलासिपारा महकुमानि सिराकुटानि ईदगाह मैदानाव सिराकुटा आरो सन्तोषपुर बायदि ओनसोलनिफ्राय होखारजानाय सुबुंफोरनो फिन थांना थाफिननाय आरो थोजासे खहा सुफुंनायनि दाबि खालामनानै मोनसे हेंथा मेल खुंनाय जादोंमोन। हेंथा दिन्थिफुंनाय जथुमा जोबनायनि उनाव सोमावसारगिरिफोरजों लोगोसे एमएलएफोरा हरखाबै लामायाव ओंखारलांदोंमोन जायनि जाहोनाव हेंथा दिन्थिफुंनाय थावनिखौ दुंहाव खालामदोंमोन। प्लेकार्ड लानानै आरो बायदि बायदि स्लगान होनानै बिथांमोना होखारजानाय नखरफोरनि थाखाय न्याय बिनायखौ दाबि खालामनानै हायुङारि राजालामाखौ होथेदोंमोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबाव बिजेपि दोलोनि नेमखान्थिफोरखौ मानिनानै टिकेट मोननो थाखाय गोसो जानायखौ फोरमायथिदों। तामुलपुर जिल्ला बिजेपि दोलोनि दैदेनगिरि खौरंखुंगुर बसुमतारिया मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंदोंमोनब्लाबो माखासे जाहोननि थाखाय बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव जयनिं जादोंमोन खौरंखुंगुर बसुमतारिया। मख'नो गोनांदि आथिखालाव तामुलपुर जिल्ला बिजेपि दोलोनि ट्रेजारार एबा रां लाथुमगिरि बिबानाव थानानै दोलोनि मोनफ्रोमबो खामानिखौनो मावगासिनो दङ खौरंखुंगुर बसुमतारिया जायनि थाखाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट मोनगोनखौ आसा फारिदों आरो खामानि मावदों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।